खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ जिल्ला खुंथायनि नाजानायाव बासुगाव फरायसालिमायाव फेग्रा मुवा आरो आयेन बेरेखा लांखारनायनि हेंथायै हादोर गेजेरारि सान फालिदों। हादोर गेजेरारि समाज अनसाय बिफाननि हेफाजाबाव जिल्ला समाज अनसाय बिफाननि हेफाजाबाव मैया सानजौफुआव बासुगाव फरायसालिमायाव दि एडिक्शन इन्डिया केम्पेइन हाबाफारिखौ बासुगाव फरायसालिमायाव फेग्रा मुवा आरो आयेन बेरेखा लांखारनायनि हेंथायै खुंफुंनाय जायो। बासुगाव कलेज अडिट'रियामाव प्रिन्सिपाल ररेन्द्र मुसाहारिनि मासि सामलायनायाव लाइमोनफोरनि थाखाय बोर होनाय होबथाजानाय ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि मेलाव हादोरखौ फेग्रा मुवा सोबनाय आरो आयेन बेरेखायै फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि हेंथायै समायखिरा लानाय जायो। बे सांग्रांथि मेलाव गोबां जौ फरायसाफोरा बाहागो लानाय हाबाफारियाव बासुगाव पुलिस थानानि बिबानगिरि जयन्त काकतिया इन्डियान कड अफ जास्टिस एक्टनि बिथायाव बन्द खालामजानाय फेग्रा मुवा बाहायनाय आरो फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै साजा होनायनि सोमोन्दै गोबां खौरां होयो। उनाव गागि खौरांगिरि आरो गाव गोसोआरि आफाद दिसानि आफादगिरि जयन्त देबनाथआ गावनि बिबुंथियाव मोनसे गिख्रंथाव सैथोथिखौ दिन्थिनो नाजादोंमोन दि माबोरै लाइमोनफोरा होबथाजानाय फेग्रा मुवानि बोलि जायो आरो माबोरै लाइमोनफोरा फेग्रा मुवानि बोलि जानानै फोजोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो दं। सासे सेंग्राया होबथाजानाय फेग्रा मुवाजों मोगा-मोगि जानायनि उनाव गिबियाव मोनसे बेखेवथि होयो दि माबोरै मोनसे नखरा उनाव मोनसे समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैयो। बावैसो सिगां सिरिजनि गेजेरजों बन्द खालामजानाय फेग्रा मुवा नाजावनायनि जाहोनाव चिरां जिल्लायाव HIV पजिटिभ बेरामिफोरनि अनजिमाया गिथावना महरै बांदों। बेखौ नोजोर होनानै बिथाङा फरायसाफोरखौ बे बिथिङाव फेग्रा मुवानि आखाइनिफ्राय गावखौ गोजानाव लाखिनो खावलायो। जिल्ला कमिशनार जतिन बराया गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन दि लाइमोनफोरनि मोनसे थाखोनि गेजेराव फेग्रा मुवानि बाहायनाया पान तामुल गलाफोराव थानाय गुटखा आरो गुबुन फेग्रा मुवाफोरनि बाहायनायजों जागायजेनो। बिथाङा थांफिनदोंमोन आरो गावनि मिथियाजासे बै होबथाजानाय फेग्रा मुवानि निसायाव गोग्लैदोंमोन। खेबसे बे निसाया जाखांनायनि उनाव बिथाङा फेग्रा मुवानि गिख्रंथाव जाथायफोरखौ मुंख'यो दि नोंथाङा बेनिफ्राय ओंखारनो हाया। बिथाङा लाइमोनफोरखौ फेग्रा मुवानिफ्राय उदां लाखिनो खावलायदोंमोन आरो गावसोरनि लोगोफोर, समाज आरो हादोरखौ फेग्रा मुवानिफ्राय उदां लाखिनो थाखाय खामानि मावबाय थानो खावलायदोंमोन। मैयानि फेग्रा मुवा सोबनाय आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवानि हेंथायै सांग्रांथि मेलाव उफ्रा कमिशनार सिलिखा कलिता, गथ'सा अनसाय आरो खौसे मिरुनि मावख'गिरि सिदली रुपम दास, बासुगाव फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर भाबती, समाज अनसाय बिफाननि जिल्ला कर्डिनेटर श्री वारी आरो गोबां हांख्रायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मैयानि हाबाफारिनि जागायजेननायाव जिल्ला कमिशनार जतिन बरायाबो बासुगाव कलेज केम्पासआव फांसे बिफां गायदोंमोन। नैथि खौराङाव दङ इटाखलायाव पुलिसनि नेटआव सासे ड्राग्स फालांगिरि हमजादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया पुलिसआ सटियानि इटाखलायाव नायग्रोमदोंमोन आरो सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। पुलिसआ हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय 79.73 ग्राम होबथाजानाय हेर'इन जब्द खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ आब्दुल लतीफ होनना सिनायथि होदों। बेखौ मिथिनो मोननाय जायो दि आब्दुलआ बिथांखौ साबोननि केसआव दोननानै बे मुलिफोरखौ जगायनो नाजादोंमोन। सटिया पुलिसनि बायदिब्ला बिसोरो गिबियाव आब्दुल लतीफखौ ब्रिकहला नं 2 निफ्राय हमदोंमोन आरो उनाव बिथांखौ जेलाव दैथायहरदोंमोन। थामथि खौराङाव दङ थुनलाइगिरि तरेन बर'आ गुवाहाटीआव फाहामथाय लागासिनो। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो साहित्य एकाडेमिनि बड' बोसोनगिरि बर्ड लिंथुमगिरि तरेन बर'आ फिन लोमजादों। लिरगिरिया बृहस्पतिबाराव सानजौफुनिफ्राय गुवाहाटीनि दिसपुर पलिक्लिनिकआव फाहामथाय लागासिनो दं। बेखौ गोसोखांनो हायोदि थुनलाइ आरो हारिमुनि बिथिङाव हादोरनि थाखाय बिथांनि बिहोमानि थाखाय बिथांखौ गोदान दिल्लीयाव हायुङारि बान्थाजों मान होनाय जादोंमोन। 1 नबेम्बर 1955 मायथाइयाव गवालपारा आरो दानि गुवाहाटीआव जोनोम मोननाय तरेन बर'आ इं 1978 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय MA PG उथ्रिदोंमोन आरो रिजार्भ बेंक अफ गुवाहाटीनिफ्राय आजिरा लादोंमोन। बिथाङा इं 1984 निफ्राय 1990 मायथाइयाव बर' साहित्य सभानि मिरु आफादनि सोद्रोमा जादोंमोन।
बेनि उनाव बिथाङा बर' साहित्य सभानि खुगा लाइसि, बर' साहित्य सभानि नेहाथारि, लोगो नेहाथारि, रां दोनथुमगिरि, लेङाइ आफादगिरि आरो आफादगिरि जायो। बिथाङा इं 2005 मायथाइयाव अल इन्डिया रिजार्भ बेंक इमप्लयिज एस'सिएशननि गुवाहाटी दालायनि नेहाथारि, 2013 मायथाइयाव सावथुन बोसोनगिरि बर्डनि सोद्रोमा, 2015 मायथाइयाव मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि, नोगोरारि आफादनि सासे सोद्रोमा आरो 2023 मायथाइयाव साहित्य एकाडेमि, गोदान दिल्लीनि बर' बोसोनगिरि बर्डनि लिंथुमगिरिबो जादोंमोन। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि तरेन बर'आ दासिम थुनफावथाइ, सुंद' सल', सल'मा, खन्थाइ बायदि 14निबो बांसिन बिजाबफोरखौ लिरखांबाय। बिथाङा गोबां आफादफोरजों गोबां बान्था होजादोंमोन। आसा खालामो बिथांनि देहाया थाबैनो मोजां जाफिनगोन। ब्रैथि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि सायाव गोनां सावरायमेल। बृहस्पतिबाराव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकनि खथा नं 118 आव भारत सोरखार, आसाम सोरखार आरो सागानगिरि फारियै बारग' एनडिएफबि आरो इउबिपिअजों बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि सोमोन्दै सावरायनाय जायो। मैयानि जथुमाव गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरनि सायावबो सावरायनाय जादोंमोन। सावरायनायाव बिटिआर गोरोबथानि 3.1, 4.3, 5.1, 5.3, 6.1, 63, 8.4, 9.2, 9.4 आरो 10.2 दफाफोरा गाहायै दं। भारत सोरखारनि जानानै नखर बिफाननि जथाइ नेहाथारि नीरज कुमार बंसुद, आसाम सोरखारनि एडिजिपि हिरेन चन्द्र नाथ आरो बिटिसिनि गाहाय नेहाथारि अशक दीपनि सायाव सावरायनायाव बाहागो लादोंमोन। आफादगिरि दिपेन बर', लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, उमेश दैमारी, नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो गाहाय फोरोंगिरि अबिन नार्जारी बायदि बायदिफोराबो सावरायनायाव बाहागो लादोंमोन। बे मेलाव बारग' एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि नेहाथारि दानसोरां नार्जारी, बिलिराथि औवारी, इउबिपिअनि नेहाथारि पीताम्बर ब्रह्म आरो लोगो नेहाथारि सनि बर'आबो बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ पर्बतझरायाव हेंथा सोमावसारनाया सोलिगासिनो, बे खेबाव आदिबासि हारिया ओंखारबोदों। रांखान्थियारि गौतम आडानिनि बिगोमा आडानि हानजानो हा राननायनि बेरेखायै सोमावसारनाया सोलिगासिनो दं। दिनैसिमबो जायगानि सुबुंफोरा पर्बतझरायाव आडानि ग्रुपनि बेरेखायै हेंथा दिन्थिफुङो। बेफोर आफादफोरा मैया पर्बतझरानि मंगलाजरा मंगलहाट ओनसोलाव मोनब्रै ट्राइबेल हानजा आरो आफादफोरनि नाजानायाव आडानि ग्रुपनो हा राननायनि हेंथायै बिटिआर सोरखार, आसाम सोरखार आरो आडानि ग्रुपनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। जायगानि सुबुंफोरा बिसोरनो मदद होदोंमोन। बेखौ गोसोखांहोनो हायोदि हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया बुधबाराव मंगलहाट ओनसोलाव दावबायहैदोंमोन। बेनि उनाव ओनसोलनि बैफोर हारिसा सुबुंफोरनि गेजेराव बे ओनसोलाव हाखौ आडानि ग्रुपनो हगारना होनो गिनाय दं। बेनि जाहोनाव दिनै ओनसोलनि सुबुंफोरा बेबादि हेंथा दिन्थिफुंदों। हेंथा दिन्थिफुंनायनि गेजेराव बिथांमोनहा सांग्रांथि होदोंमोन दि जेब्लासिम बिसोरो रोखा खालामा दि बिथांमोननि हाखौ आडानि ग्रुपनो गथायनाय जाया, अब्लासिम बिसोरो सोमावसारनाय आरो हेंथा सोमावसारनायखौ सोलिबाय थागोन। रायखांनो गोनांदि थागिबि सुबुं अनजिमा थानाय पर्बतझरायाव 3000 बिघासो हाखौ थार्मेल पावार प्लान्ट लुनो थाखाय आडानि ग्रुपनो राननाय जादों होनना सोराङाव फैनायनि उननिफ्रायनो बर' सुबुं अनजिमा थानाय ओनसोलनि सुबुंफोरा हेंथा होबोगासिनो दं। बेनि गेजेरावनो रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि जुदि बिटिआरनि सुबुंफोरा लुबैयाब्ला थार्मेल पावार प्लान्ट लुफुंनो थाखाय आडानि ग्रुपखौ धुबुरी एबा गवालपारायाव लांनाय जागोन। नाथाय बेनि गेजेरावबो जायगानि सुबुंफोरा फोथायनो हायाखै। नंगुबैयै जेब्ला हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया फिन मोनसे जायगायाव दावबायहैदोंमोन, अब्ला हाखौ आडानि ग्रुपनो गथायनो गिनाया बे खेबाव थाग्रा गुबुन मोनसे गोदान ओनसोलाव रोदा सुदोंमोन। द'थि खौराङाव दङ भांगागड़ हाजो थिखिनियाव सिग्रोमनायाव आयेन बेरेखा जौ जब्द'। आयेन बेरेखा जौनि फालांगिनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनायाव गुवाहाटी पुलिसआ बृहस्पतिबाराव भांगागड़ हाजो थिखिनियाव थानाय मोनसे थाग्रा खुलिनिफ्राय भारतआव बानायनाय गुबुन हादोरारि जौ आइएमएफएलनि मोनसे गिदिर स्टक जब्द' खालामो। सानजा गुवाहाटी पुलिस जिल्ला इजिपिडिनि सिङाव थानाय भांगागड़ पुलिस थानानि मोनसे हानजाया थि सिखाव सुलुंनि सायाव खामानि मावनानै नायग्रोमदोंमोन। बे थाग्रा खुलिया मांगली देवी मुंनि सासे आइजोनिमोन। पुलिसनि बायदिब्ला जब्द' खालामजानाय बेसादफोरनि मादाव दंफायो किंफिशार बियारनि 55 बथलफोर, बडवेजार बियारनि 23 बथलफोर, टुबर्ग बियारनि 16 बथलफोर, सिम्बा बियारनि 15 बथलफोर, गडफादार बियारनि 12 बथलफोर। बेजों लोगोसे आइबी ब्लेकनि गोबां बथलफोरबो मोननाय जादोंमोन।
अजद होनाय बायदिब्ला जौखौ गनायथि गैयै फाननो थाखाय दोनथुमनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि स्टकआ आयेन बेरेखा राननायनि थाखायमोन। दायनिगिरिनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जाखाबाय। पुलिसआ आथिखालाव जब्द खालामजानाय जौनि फुंखाखौ नायबिजिरगासिनो दं आरो नायबिजिरगासिनो दं दि जगायनाय फारियाव आरोबाव गोबां सुबुंफोर लोब्बा दं ना गैया। नोगोराव आयेन बेरेखा जौनि फालांगिखौ होबथानायनि फारसे मोनसे गोख्रों आगान महरै हरखाब सिग्रोमनाय आरो जब्दखौ गुवारै बाख्नायनाय जादों। स्निथि खौरांआव दङ गुवाहाटीआ नबेम्बराव दोरोङारि बर' मोसानाय बागुरुम्बा आरो बारदै सिख्लानि मोनसे रेकर्ड सिफायनाय हाबाफारि खुंनो थियारि जादों। बे हाबाफारिनि थांखिया आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ जौगाहोनाय। बे बाथ्राखौ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबाराव गावनि मावख'आरि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों फोसावदोंमोन। फैबाय थानाय गाहाय हाबाफारिया हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि मोन्नैयावबो गोसो बोनो हागोन होनना साननाय जादों, जाय मुलुगनां जौसाङाव बर' हारिनि बायदि रोखोमनि दोरोंफोरखौ दिन्थिगोन। गिबि मन्थ्रिया गावनि रादाबाव बुंदों, जों मुलुग थाखोआव जोंनि जिउनां हारिमुखौ दिन्थिनो थाखाय बावसोमनाय। बे हाबाफारिया सिगांनि गेदेर बिबांनि हारिमुआरि हाबाफारिफोरनि जाफुंसारनायनि उनाव फैदों, जेरै बे बोसोरनि 24 फेब्रुआरियाव जानाय झुमुर मोसानाय फोरबो। बे हाबाफारिनि समाव गुवाहाटीनि सरुसाजाई स्टेडियामाव टि ट्राइब हारिनि 8,000निबो बांसिन दिन्थिफुंगिरिफोरा गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिफुंदोंमोन। बेनि अनगायैबो एप्रिल 2023 मायथाइयाव आसामआ मोनसे रेकर्ड सिफायनाय बिहु मोसानाय दिन्थिफुंनायजों गिबि खौरां जादोंमोन, जेराव 11,298 बाहागो लागिरिफोर दंमोन, जायखौ गिनिज वर्ल्ड रेकर्डआ गनायदोंमोन। बे गोख्रैथिखौ बिथा खालामनानै मोनसे गोदान हारिमुआरि हाबाफारिया बर' मोसानाय दोरोंफोरखौ दिन्थिफुंनायाव गोसो होगोन। बबेखानि दिन्थिफुंगिरिफोरनि थि अनजिमा आरो थावनिनि गुवारै फोरमायथिखौ दासिमबो फोसावनाय जायाखै। बे हाबाफारिया सिगांनि बिहु आरो झुमुर फालिथायफोराव नुजानाय गेदेमा आरो आफादखौ दिन्थिगोन होनना साननाय जादों। खुंगिरिफोर आरो हारिमुआरि गोसो गुदुं सुबुंफोरा मिजिंथिदों दि बे दिन्थिफुंनाया धोनि थाफादेरनाय दोरोंफोरनि मिरु महरै आसामनि मुंखौ आरोबाव जौगाहोगोन आरो मुलुगनां नायगिरिफोरनि सिगाङाव गावनि जुनिया सिनायथिखौ दिन्थिगोन। 8थि खौरांआव दङ गं 81 गोदान गामिफोरा बिटिआरआव हाबदों, मोनसे जारिमिनारि माइल खुन्थिया। बिटिआर गोजोन गोरोबथा 2020नि समायखिराफोरखौ सुफुंनायनि फारसे मोनसे गेदेर आगान। जाफुंसार सिमा खानाय बिखान्थिनि उनाव गासै गं 81 गामिफोरखौ मावख'आरि महरै बिटिआरआव दाजाबदेरनाय जादों। बे जारिमिनारि आगानआ बिटिआरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, मानोना बेयो ओनसोलारि खौसेथिखौ गोख्रों खालामो आरो बांसिन थाफादेरनाय जौगाथायनि लामाखौ रोखा खालामो। बे जाफुंसारनाया मानगोनां सीएम श्री प्रमद बर'नि नोजोरगोनां दैदेननायाव जाफुंसारबाय, जाय खोथा होदोंमोन दि सोरखारा बयनिबो थाखाय गोजोन, दावगानाय आरो जौगानायनि लामायाव आबुङै नांथाबना दं। बे गामिफोरखौ सोफादेरनाया गोदानै दाजाबदेरनाय ओनसोलफोराव बांसिन सोरखारि मुलाम्फा, बिथायारि सानज'थाय आरो जौगालु बिथांखिफोर लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय बिटिआरनि गासै जौगानायखौ आरोबाव बांहोगोन होनना साननो हायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।